स्कुलाव थांसै बाबु स्कुलाव थांनो ओंखारबाय फरिखा दङ नालाय फिसालाया स्कुलाव थांनो ओंखाम जानो बिगासिनो बिबारानो बारासो एसेल' नालाय नै बिबारा जोंहा बाथौआबो प्लास्टार होनो हायाखै बिबार गायनायाबो दासो जाहांदों बिबारा नैबावबो दंबावो नैबावबो एसेल'नो नैबाव एसे बुरजाबासो समायो नालाय ओंखाम जागोनसै हा ओइ फैद' ओंखाम जानोसैबा ओंखाम जानोसैनो फरिखायाव थांनो नागिरदों फरिखा जादों नालाय ओंख्रियाबो पटल एवनाय दिनै बिस्थिबारसो ना ओंखायनो दालि जहल ओमफ्राय नैबाव पापर दङ पापर दंबावो पापरखौ थिबथा जायैनि खाथेनानै दोनबाय आं थिबथा जायोना दसे एवनानै खोथेनानै दोनाबा थिबथा जाजोबो फैद' नै दालि पटल एवनाय पापर एवनाय दालि जहल ओंखाम जानानै फरिखायाव थांनांगौ बेहा दिनै फरिखाया बेलासियाव जोबसो फरिखायानो